प्रेस मिट लानायनि उद्देश्य? आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगांदोङो। बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंहा उत्तर रुनिखाथा जे रेभिनिउ कमिटिनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि सावरिया ब्रह्म बिथां आरो बे उत्तर रुनिखाथा रेभिनिउ कमिटिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि जोंहा अरखि ब्रह्म बिथां आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिनो लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि जोंहा फिन्नाय बसुमतारी बिथां, रुनिखाथा उत्तर रुनिखाथा जे रेभिनिउ कमिटिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम रेभिनिउ गामिनि जा नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, बाहागो लानो हानाय प्राइमारि कमिटिनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा नुजानो हानाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो नैबे 14 नं चिरांदुवार समस्थिनि सिङाव थानाय रुनिखाथा BCDCनि सिङाव थानाय जोंहा उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम गामिया दिनैसिमाव जोङो हानि पाट्टा मोननो हायाखै। दा बे हानि पाट्टा मोननांगौनि थाखाय दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो जोङो सिगांदों जे जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोंहा गाबोन नैबे रुनिखाथा BCDCनि सिङाव थानाय उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। नैबे उत्तर रुनिखाथायाव जोंहा गाबोन नैबे हानि जे जेंना जे जोङो बेखौ खोनाबाय थादों आरो नुनो मोनदों 1950 मायथाइनिफ्रायनो उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाति बे मोनथाम रेभिनिउ गामिया मेप गैयामोन। दा मेप गैयिनि थाखायनो बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैसिम गाव गावनि दखलाव थानाय जे हा बेखौ दासिमाव रेभिनिउ खालामनानै लानो हायाखै बा पाट्टादारि खालामनानै लानो हायाखैमोन। आरो दिनैहाय फैयै फैयै 72 इयार्स जाबाय, 72 बोसोर जाबाय। बे बोसोरनि उनावहाय दिनैहाय जोङो मोनसे मोजां खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बे थांनाय 17 बोसोराव जोंहा BPF खुंनाय सरकारा बे ओनसोलनि बे मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि थाखाय बिथांमोना पाट्टादारि खालामनानै होनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे BTR सरकार, बे BTR सरकारनि गोख्रों नाजानायाव नै जोंहा गाबोन बे उत्तर रुनिखाथायावनो मोनसे नैबे उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाति गामिनि मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि पाट्टा मोननांगौनि थाखाय जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हा जेखिनि रेभिनिउ खालामनाय बिनि सोमोन्दै जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंहा BTRनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि BTRनिनो जोंहा हा आरो गुबुन गुबुन बिफाननि जोंहा मावफुं सोद्रोमा श्रीजुर रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव नैबे गाबोन जे जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि जोंहा मावफुं सोद्रोमा आरो MLA बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे गाबोननि जिखिनि हा पाट्टा होनायनि जे बेबस्था दा बिनि सायाव जेरै रायजो राजाफोरनिसिम बे मोनथायखौ होनायनि जे सुजुग आरो सुबिदा बेखौ जोङो गाबोन मोननो थांगासिनो दङ। आरो गाबोन बेखौ जोंनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंहा प्रमद बर' बिथाङा फैनानै रायजो राजाफोरजों मोनसे बे हा पाट्टा होनायनि सायाव गुवारै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव आङो जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जा गासैबो दैदेनगिरिफोर, जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङाव थानाय 10था प्राइमारि कमिटिनि गासै जोंनि मावथि आरो दैदेनगिरिफोर, जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनि सिङाव थानाय 9था BCDCनि गासै जोंहा जोंनि मावथि बिथांमोन, लोगोसेयैनो जोंहा मोनथाम जे रेभिनिउ गामि जोंहा उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाझार आरो मदाति बै गामिनि रायजो राजाफ्रा गाबोन बे जायगायाव फैनानै निसय लोब लोब बाहागो लाफैगोन आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जाहाथे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैगोन बिनि थाखाय आङो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलजों रायजो राजाफोरखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। जे दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे फोसावनाय जे फैगौ 13 थारिख मेनि 13 थारिख मोनसे प्रग्राम। दा बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि उत्तरनिकाता आरो पश्चिम कलाझार मजाथि बे मोनथाम गामिया जोंहा माने मेप गैजाया 1950 सननिफ्रायनो। दा बिनि थाखायनो बे मोनथायनि थाखाय गाबोन मोनथाय राहा होनो गाबोन बिटिआरनि जे मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि 14 नं समस्थिनि हानि बिफान सोद्रोमा मावफुं रनजित बसुमतारी नुजाफैगोन। जोंनि उत्तरनिकाता मजाथि आरो पश्चिम कलाझारनि बे हानि मेप गैयै बा जुरिब जाजायै मियाथि पात्ता गैयै बिनि सोमोन्दै खौरां मोजां खौरां मोननो होनो थाखाय गाबोन नुजाफैगोन। बेनिखायनो जोंनि मोनथाम समस्थिनि मजाथि आरो पश्चिम कलाझार उत्तरनिकाता बेयाव थानाय मेप गैजायै रायजो राजाफोरखौ आङो न'खरे न'खरे जाहाथे रावबो थाबोआलाजासे बेवहाय बाहागो लाफैयो। आं बिनि थाखायनो रायजोनि जानानै आइ आफामोननि जानानै आं बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो बेवहाय UPPLनि जे मावफुं सोद्रोमा बिथांमोननिसिम आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बे उत्तरनिकाता आरो मोनथाम सिटनि माने मेप गैजायैनि थाखाय जोबोद माने खौरां मोननायखाय आरो खौरां फोसावनो होनायखाय आं ओंखायनो जोबोद साबायखर थाबाय खौरांगिरिनि सारमोननिसिम। आंनि बुंनायखौ आं बेवहायनो रायजोफोरखौ हांख्रायहरनानै आरो गाबोन जाहाथे बे प्रमद बर' सारमोन आरो रनजित EM सारमोन फैनायाव जाहाथे रायजो राजा आफाया गोगोम एखेबारे फैथारनांगौ होननानै आं खावलायहरनाय जाबाय।